लोगोफोर खुलुमबाय welcome back to my channel and welcome back to another vlog. So guys, I'm so excited and आं बिराद खुसि आरोना दिनै माने नोंथांमोनहा मिथिखाबाय आं मानि थाखाय खुसि thumbnail आरो टाइटेल नायनानै दा माने आं आंनि बाइक गोदानखौ लायनो थांनो नागिरदों आरोना आदाजों आंजोंहाय ओमफ्रायहाय जोङो बङाइगावआव लायगोन ओमफ्रायहाय नै हेलमेटबो लाखाबाय ओमफ्रायहाय माने जोङो न'नि कारजों थांनाय नंला आरोना लाइन बासजोंनो थांगोन माने दाहाय कार लांबा माने प्रब्लेम जागोन माने कारखौ सोर सालायनो आरो बाइकखौ सोर सालायनो बिदि जागोन माने आं बाइकखौबो बिदि टाउनाव आं सालायफेराखै नालाय ओंखायनो प्रब्लेम जागोनखाय लाइन बासजोंनो थांसिगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि गारांखौ एसे मारैबा खोनादों खोमा माने आं बिराद गगा मोनदोंमोन दिनैसो एसे मोजां मोनदों आरोना एसे सिगाङावनो दाख्लैफोरनो लायनो खोथामोन आरो ओमफ्राय खिन्थु गगा मोननाय लोमजानायनि थाखाय लायनाय जायाखै आरोना बाइकखौ ओंखायनो दा दिनैसो लायनो ओंखारबाय आरोना देहाखौबो मोजां एसे मोजां मोननायखाय ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं मा बाइक लानो नागिरदों गाइस सफैबाय जोंनाय ओमफ्राय नै दा फर्माव मामी आंनि नामारि मामी लिरगासिनो आरोना सब्सक्राइब कर देना हाँ मैंने कर दिया हम दिखा दे तेरे को यही है ना बनने का है ओमफ्रायहाय टाइमा मोनाबाय आरोना 7था जाबाय टाइमा ओमफ्रायहाय माबा माबि लागायनांगौ ना बेखौ लागायगासिनो आरोना बेखौनो नेगासिनो ओमफ्राय नै आंना स्ट'र जालाजोब्बाय लोगोफोर बायहेरायाव लाबोबाय आरोना रेडि जाबाय गासैबो लागायखांबाय